কারেন্সি দেববর্মানি নেতৃত্বে আইপিএফটি সংসমানি আইডিওলজি ন তুই সারা ত্রিপুরাবো जों तैविसिया काराक खालायबासानानि बागै अबचिनि डिविजन कमिटी रिफर्मेशन चलै दङ যারা डेडिकेटेड सैक्रिफाइस दावफानि बागै हानि बागै लिब्रालिनि बागै যারা चबा खालायनायनि बागै যারা तियार दंनाय बरनो जों आइडेन्टिफाइ खालायै गोसोखाङो चिनि पार्टीनि उस पोजिशन न बरनि या रिफर्म मावनाय ब्रादारहुड अर्गानाइजेशन कमिटी रिफर्म मावनाय दिनैबो बेलायखाय आं हामबायमा रौवो गणदैसा डिविजन कमिटी निसिनि जारा आईपीएफ दिना हामजगै दंनाय तिफ्रालेना हामजगै दंनाय दं एडिसि इलेक्शन पाइ थांमोनि यागलफोनो केबुफोनो दिनै अग्लगन सयाबुई दिनैनि अ सम्मेलन नरनुखना लाइमा साइमा कलाक्षेत्रनि कम्युनिटी हल आसो हल कुब्रुं जत वयस्क दङ चिने तमाहिन